खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 11 एप्रिल 2023 बारायजो मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बाइक सिखाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव बाइक सिखावफोरखौ सिग्रोमै हमगासिनो दङ। बेबायदिनो गुवाहाटी पुलिसा कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय गुवाहाटी नोगोरमायाव बाइक खावग्रा सानै सिखावजों लोगोसे बिसोरनिफ्राय सिखावनि बाइकबो बोखांनो हादों। हमजानाय सिखावफोरनि मुङा जाबाय काहिद आली आरो रुपसान आली, सानैबो पाटासिल आमबारि ओनसोलनि थागिबि। मन्दिर सिङाव फुजा खालामबाय थानाय समावनो सा 7 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुङानो गोब्राब जोखोम जानांगौ जादों। महाराष्ट्र रायजोनि आक'ला जिल्लानि सिङाव थानाय बाबुजी महाराज मन्दिरनि सिङाव गोबां सिबियारिफोरा फुजा खालामबाय थानाय समावनो गोबां अखा आरो बारहुंखा फैनायजों फांसे जोबोर गिदिर दंफाङा बायनानै गोलैसिननायाव सा 7 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों आरो गुबुन सा 200 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ आक'ला मेडिकेल कलेजाव फाहामथायगासिनो दङ। छत्तीसगढ़ रायजोनि दुर्ग जिल्लानि सिङाव थानाय पुराय गामिनि थागिबि सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'आ नन स्टप एबा थाथ'आबालासिनो 8 घन्टासिम सानस्रिनानै गावनि मुंखौ गल्डेन बुक वर्ल्ड रेकर्डआव आवग्रिनो हादों। आवग्रिनो हानाय हिनजावसा गथ'नि मुङा जाबाय चन्द्रकला अजा, 10 थाखोआव फरायगासिनो दङ। प्रमद बर' बिथाङा हाग्रा महिलारिखौ केस होगोन होननानै बुंनायनि सायाव खौरांगिरिया सोंथि खालामनायाव हाग्रा महिलारि बिथाङा बुंनाय बायदिब्ला आंखौ केस होनानै जेबो मुलाम्फा गैया, आङो सिखावबो नङा डाकाइतबो नङा, केस होनानै मा लाब दङ, सिन्डिकेटखौ आं मिथियानो। आथिखालाव प्रमद बर'आसो सिन्डिकेट खालामगासिनो दङ आरो बे सिन्डिकेटनि खामानियाव लोब्बा थानायफोरनि मुंफोरखौबो जों मिथिखागौ, नाथाय बेखौ आङो फोरमाया होननानै हाग्रा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव रोखा बुंथिदों। मैसुर ना दखाय মোক যে কেছ কৰিব মই নাজানো এইবিলাক। মই চুৰো নহয়, মই দখাইতো কৰা নাই, চুৰো কৰা নাই। মোৰ এগেইনষ্টত কি কেছ? মই না চুৰ কৰিছে না দখাইত কৰিছে। মই সংকিত হৈ বোলে ৰাইজৰ মাজত আহিছে, মঞ্চৰ ৰাইজৰ মাজত ফোন দিছে বোলে সংকিত হয়। এইটো আপোনালোকে প্ৰমোদ বড়োৰ লগত বুজাওক, মই ইয়াৰ এনচাৰ নিদিম। দে মুঠতে আমাৰ ৰেলীটো বিৰাট ভাল হৈ আছে, সব জাগাত ছাকচেছ। পাব্লিকে আমাক সহায় কৰিছে, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহে আহিছে, কোনো জাতি জনগোষ্ঠী বাদ যোৱা নাই। মুঠতে আছে, ৰাভাও আছে, গাৰোও আছে, আদিবাসীও আছে, মুছলিমো আছে, বেংগলীও আছে, নাথযোগীও আছে, সব জাতি জনগোষ্ঠীয়ে আমাৰ লগত ওলাই আহিছে। বাছ সিন্ডিকেট মই নাজানোৱে, শ্ৰীৰামপুৰ গেটত এও মই নাজানে। এই কথাটো প্ৰমোদ বড়োৰ পৰাহে মই শুনি আছোঁ। এতিয়া প্ৰমোদ বড়োৱে দিনতে 30 লাখ 40 লাখ কালেকশ্যন হয় শ্ৰীৰামপুৰ গেটত, তাৰ লোৱাৰ কাৰণেহে আমি শুনিছোঁ। মইতো নাজানিছিলোঁ এনেকুৱা হয় বুলি। মই 15 বছৰ 16 বছৰ আছিল BTCত, কিন্তু এই শ্ৰীৰামপুৰ গেট বিষয় লৈ মই একো নাজানো। কিন্তু এতিয়া প্ৰমোদে বেছি দিন হোৱা নাই, মুঠতে 10-15 দিনমান হৈছে। মই কিন্তু কোনে কোনে কালেকশ্যন কৰে ইয়াৰ নামো আমি পাইছোঁ। प्रमोद बरो এইবিলাক মই নকম দে। हाग्रा महिलारि बिथांनि मानसिफोरा रोजा रोजा हेक्टरनि हाफोरखौ हाग्रा ओनसोलखौ दानस्रांनानै साहा बागान आरो रबार बागान खालामदों। बेखौ जोङो ओरैनो अगारा, एबेक्सना जाखागोन। सिगांनि समनि बायदि दाबि धमखि होनानै राजखान्थि गेलेनानै रायजोफोरनि न'खराव थाङोब्ला हासिब लानानै होसोजागोन होननानै रन्जित बसुमतारी बिथाङा फोरमायदों। नंखायनो जों हाग्रामाखौ चेलेन्ज खालामनो थाखायसो लिंहरदों, फै डेम'क्रेटिकेलि जों गेलेनि। किन्तु आनडेम'क्रेटिकेलि मानसिफोरखौ दाबि धमखि सिङावहाय होखोमानानै राजखान्थि गेलेनानै सिगांनि बायदि थासारि सृष्टि खालामनो नागिरनायखौ जों मालाबाबो सापर्ट खालामा। आरो रायजो राजानि सिख्लाया बिथांमोना बेबायदि थांखि लानानै दावगालांनो नागिरदोंबा गसंनो हाखानाय नङा, हासिब लानानै होसोजागोन। आरो जों UPPL पार्टिया मोनसे रिजनेल पार्टि हिसाबै स्पष्ट जेराव रायजो राजाफ्राबो जोंजों सापर्ट दङ। बे बाराव MP खौ जोङो देरहानो हाखागोन क'क्राझार लकसभानिफ्राय। इलेक्शना 100% जायफ्रा निउलि इनक्रस खालामदों, नो कमप्रमाइज इलेक्शन बेखौ जों खालामखागोन।
आरो जों बेखायनो नोजोर होदों हाग्रामाया 17 बोसोराव हाजार हाजार हेक्टर हेक्टर हाखौ हाग्रामानि मानसिफोरा हाग्रा दाननानै दिनै साहा बागान खालामदों, राबार बागान खालामदों। बेफोरखौबोथ' जों एक्सन लाखागोन। जायनि जाहोनाव हाग्रामा मोना माने गावसोरनो हाग्रा दानग्राखाय रायजो राजाफोरखौबो जेबो बुङाखैमोन। गोदोनि बाथ्राया जि जालांबाय गोदो जा हाब्बाय दा जों गोदानै सोआ, बेखौ जों मालाबाबो कमप्रमाइस खालामा। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।